Yıkayıyor mu? 맞아요. 태고 바람. 블리딩 जाबाय थागोन आरो ना दिगदार जायोना ओरैनो बिदि गज'गबोआनो थैसो गगोन बियो थै गयो बेदर गोथाङानो थै गखागोन डेन्जार सारे दांलै सागानथ्रा बे सागानायनि नामा ने मुलिया बिजिया सागानाय राननाय सप्तासेयाव रानगोन ना बेयो रानगोन आरामसे रानगोन गगा मोननाय खस्थ' मोनदों र'
सिरायलायबायलै नाजबान्दि खालामजोब्बाय दिनै नै गासिखौबो